গঠন হব বিটিসিত নতুন রাজনৈতিক দল গঠন হব বিটিসিত নতুন রাজনৈতিক দল फेरेंगा सावरायग्रा गोविंद थाबैनो एक्सएनडि बिनि गोदान हानजायाव बाहागो लागोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे बिथांमोननि आगदा खिथानाय बिथांमोननिफ्राय खबर मोननाय मथे थाबैनो गोदान हानजायाव बिथांमोना सापर्ट होगोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे सरि आं भिडिअ बानायबाय थानायावनो हलि फुनना होयो अब्लाबो आं गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव ससे आं भिडिअखौ बानायलांथारनोसै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो दिपेन बर' सारा गावनि बिबानखौ नागारमारोबा दिपेन बर' सारनि जायगायाव गुफुर हालामनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ जाहाथे गुफुर हालामनिफ्राय सिलेक्शन जायो गठन हब बिटिसित नतुन राजनैतिक दल गठन हब बिटिसित नतुन राजनैतिक दल खालामो एनडिएफबि केडार्सफोरनि जेरैबो बिथिङाव हारिखौ रैखा खालामनोनो दावहा नांबोदोंमोन जेला दिनै हारिखौ जोथोन लानानै जौगानायनि खामानि मावलांनांगौ मोस्ट वेलकाम Congratulations ki more pura best of luck thakil most welcome congratulations ki more pura best of luck thakil মই ভাবো আমাৰ বিটিসি থকা বড় জনসাধাৰণে বিটিসি থকা সকলো জাতি জনগোষ্ঠী এই কামত তেওঁলোকক সহায় নকৰিব जारिमिन बायदि जों गोबां दल दाबाय गोबां दला जोबबोबाय थादों जों बेबायदि राजनीतिक दलखौ जों नुबोबाय थादों आरो दानि जेनेखि एनार्जेटिक आरो डायनामिक जोंनि गेजेरावहाय जेनेखि बिटिआर खौ सालायबाय थादों मानगोनां प्रमद बर' सार बिथां जेनेखि दानि जेनेखि सुक्तिनि आरो रायजो राजानि लुबैनाय बेवहाय गोदान मोनसे अबेबा मोनायाव मैखुन बायदि बेरनायखौ जोङो रायजो राजाया गनायगोन ना गनाया बेनि सायाव आं कुइसन दङ भिडिअनि फुटेजखौ नुखाबाय दिपेन बर' सारा गावनि बिबाननिफ्राय जाहाथे अबा बिपिएफ नङाबा इउपिपिएल नङाबा एक्सएनडिबिफोरनि गोदान हानजायाव जाहाथे जुगदान होनानै जाहाथे दिनैनि समाव जाय गोरों गोराफोरखौ थाबैनो जाहाथे एमएलए मिनिस्टार खालायनानै दिल्ली गुवाहाटी बाथ्रा बुंनो हानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ नांगौ खोब स्पिडै खामानि मावनो हानाय लेखा गोरोंफोरखौ जाहाथे एमएलए मिनिस्टार जाहाथे दैथायहरनो हायो बेखौ बयबो नोजोर लानांगौ आरो दिपेन बर' सारनि बिबानखौ सोलाय सोलु खालायोबा गुफुर हालामनि जानानै आं खावलायो जाहाथे बै समाव हारसा बर' दावहानि उनाव फरायसाफोरनि फरायनाय फरायसाफोरनि माखासे जौगानांगौ आरो जायगानि माखासे खामानि मावनांगौ बेफोरबायदि खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया गुफुर हालामनिफ्राय जायोबा मोजां जायो होननानै आं खावलायहरो आरो दिपेन बर' सारनि बिबाना सोलाय सोलु जायोबा जाहाथे गुफुर हालामनिफ्राय सोरबा सासे गोरों मानसिया मोनो बै समाव मोजां मोजां फरायसाफ्रा हारसा बर' दावहायाव खोब फरायनो आसा थालांबाय आरो फरायनायनि माखासे जौगानो हाया आरो स्कुल कलेज आरो जायगानि थासारिफोरनि खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै जाहाथे गुफुर हालामनिफ्राय आफादगिरि बिबानखौ मोनोबा मोजां मावलांनो हागोन जाहाथे फरायसाफोरखौ मोजां गोजौआव दैथायहरनो हागोन मोजां मोजां फरायसाफोरखौ बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ गुफुर हालामनिफ्राय मोनगोन होननानै आं आसा खालामो लोगोसे आं गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव जोबोद मोजां खौरां आं फोरमायहरनो नागिरदों गोदान राजनीतिक दानायाव फेरेंगा गोविंद सावरायग्रा खोब रागा जोंदों होननानै जों खोनानो मोनो नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे बिथांमोना गोदान राजनीतिकआव थाबैनो बाहागो लागोन आरो मरेल सापर्ट होगोन होननानै जों बिथांमोननि आगदा आखि थानाय जायफोर एक्सएनडिबिनि बेकग्राउन्डआव थांनाय सोरबा इएम सोरबा एमसिएलए सोरबा एमएलए बिथांमोननि माखासे आगदा आखि थाग्रा बिथांमोननिफ्राय जोंनि खबर मोननाय मथे खोब मोजां नांदों एक्सएनडिबिनि गोदान राजनीतिकआव बिथांमोना थाबैनो बाहागो लायोबा जोबोद मोजां जों बुंनांगोन बिथांमोना जोंनि खोनानो मोननाय मथे गावसिनि पार्टिजों दुखु मोनजानो गिनानै गेदेरमा रायजो राजाफोरजों दुखु मोनजानो गिनानै बिथांमोना माखासे रागा जोंनाय देखायदों होननानै जों खोनानो मोनो बिथांमोना थाबैनो गोदान हानजा राजनीतिक दानायजों एक्सएनडिबिफोरनि बिथांखिया जाहैबाय जोबथेसालियाव थानाय आरो बर'फ्रा आन्दलनजोंनो फैनाय साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजाफ्रा पुलिसनि केस दं एक्सपेल्सफोरनि दं आबसुफोरनि दं एक्सएनडिबिफोरनि दं बेफोरबायदि केसखौ बोस्रांनो थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय आरो खोब स्पिडै सिमा बारायनाय
जेरै उकिल गगैया दिल्ली गुवाहाटी बाथ्रा बुङो थिग बेबायदि स्पिड खामानि मावनो थाखाय